কোচার দীপিকা মাঝি লগতে উইনার নবজিৎ নাৰ্জাৰী তেওঁলোকে ৰাইজৰ আগত কাৰ্বি বহুতো গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ কৰা হৈছে। Well, he is opposite ceremony, winner of Federal Champ 2022. তাৰপাছত কোচাৰ দীপিকা মাঝি কাৰ্বি বহুলে Total kartu kalau melanggar juga lapan sih, simpel kalau Antara kedua, di Auxiliary Legal Master. Primary Inspector Banda, Karjapo, Kakuni Mansi Nilo. Roti Sotudor, alami yang Roti Sotudor, dan Inspector dia di itu jam. Alpha Lutulan, alami Tumari Samo, sampai Robutus, Jomari Apo, alami Lipe, Nila Manta bersama tadi, alami Manta Purun, pemerintah bagi Pasti, alami Elo, dan Inspector. बे जाहैबाय कार्बि आंलं एरियानो दीपिका मार्जी मेडामनि बियो एरिया बिथांनि बेयाव सिनाय गासैबो बिथांनि बे मोनसे बे स्कुलाव दीपिका मार्जी मेमा माने टिचार खालामोमोन बिथाङा बेयाव बे स्कुलाव सोमोन्दो दं बिथाङा गोबां बेवहाय फरायसाफोर बिनि स्टुडेन्टफोर दङ बियो जोबथा जाहैबाय जों बेयाव लास्ट हाबसिगोन कार्बि आंलं एरिया गोलै बियो जोबथा बियो बिथांमोना आं बेखिनिखौ दिन्थिगासिनो दङ जोङो बेनो जोबथा जासिगोन बेनिफ्राय जों न' सहैसिगोन बारा गोजान गैला जोङो 15 किल'मिटार थांबावनांगौ गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिमायाव दङ बेयो बे फरायसालिया दा जों ओंखारलांबाय बिनिफ्राय ओंखारलांबाय बिथांमोननिफ्राय बिदाय लाबाय जायगानि नामा जाहैबाय जायगानि नामखौ आंबो हमनो हायाखै माने गावसोरनि रावजों लिरदों निरजा खालाम जायगानि नामा माने हमनो हानो नागिरा बिथांमोनाबो जों बायदि ट्राइबेल हारिनि STH बिथांमोना हाजोआरि नाथाय राव आरो आलादा जेरै बर'नाबो आलादा बिथांमोननियाबो आलादा जों गावजों गाव माने बुजिलाया बिथांमोननियाबो रावा गावनि दङ आरो बिथांमोना गावसोरनि ट्रेडिसनेल ड्रेस दं जोंनावबो जेरै बर'नाव दङ नैबे समाव जोङो जोबथा नैबे जासिगोन बिनिफ्राय जों डाइरेक्ट थोंजों सानखाथियाव थांसिगोन माखासे बै जायगानि मानसिफ्रा मिनिहरगासिनो दं नोंथांमोन आं दिन्थिहरनो नाजागोन बिथांमोना न'नि थाखाय गोबां खामानि मावदों दा ओरैजाय आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नैबे जाहैबाय सिसुबानि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मिस्टार सावलेन बसुमतारी आरो बिथाङा जाहैबाय नबजितनि जायगानि मानसि गामिनि मानसि बिथाङाबो बिपुल ब्रह्म बिथां आरो ओरैजाय दङ दखरा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि दं ओरैजाय AGS दङ बिथांमोना बेयाव बरायनो लांफैनायाव बिथांमोना बाहागो लादों आरो बिथांमोना जोबोद नबजित देरहानायावबो गोबां मदद आरो हेफाजाब होदों दा नैबे समाव नैबेनो जोबथा बिनि उनाव जोङो न' फारसे थांसै नङा होमबा न' सहैसिगोन सानखाथि सहैजोबगोन जों जोंनि जय लकेल टाउन जय नायगिरि नोंथांमोनखौ आङो बे समावनो दान्दिसे सम आं बिदाय लाथ'बाय दा सानखाथिनिफ्राय आङो लाइभ नोंथांमोननो देखायहरबाय थागोन नोंथांमोना नायबाय था आधा घन्टाल' टाइम लागोन जोङो सानखाथिसिम सहैनो आरो नोंथांमोना शेयार खालामथार बिथाङा जाहैबाय नबजित नार्जारी फंबाय बिथाङा जोंनि बर' हारिनिनो थरसे अंबारगोजों
जेरावखि बिथांनि जोहैनो जोङो दिनै DID लिटल मास्टार उइनारखौ मोन्दों आरो बिथाङा बर' माहारिखौबो गोबां गोजौआव दैखांना फैदों माहारियारि थाखोआव। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार बानाय, लाइक बानाय आरो कमेन्ट बानाय आरो साबस्क्राइब बानाय, आं बेखौनो फोरमायबाय। बे समाव आङो 30 मिनिटसोनि उनाव जोङो न'आव सहैगोन सांगाथि होननाय जायगायाव सेसुपानियाव। बिनिफ्रायनो आङो दिन्थिहरनो नाजागोन। गोजोन्थों, जै बर' हारिनि।